महिलारि सारनो जोंहा प्रकाश सारा दतमा समष्टिनिफ्राय 833टा सेल्फ हेल्प ग्रुपनि लिस्ट हरदों बिथांमोनहा 15,000 हाबजोबगोन आरो बे जोंनि जागायनायसो 5 मासावनो 15,000 गासै 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फैसा होदों दा बे जोंनि जागायनायसो जाय जाय दिनै गोदानै हाबदों नोंस्रा सेल्फ हेल्प ग्रुप दंबा नोंसोरबो मोनगोन आरो हरफाजोबखादोंनो गैबावलासो होनदों दतमायाव आरो सेल्फ हेल्प ग्रुप मोनैयानो गैया आरो बे जोंनि जागायनायसो खालमासिबो मोनगोन जेब्लासिम नोंसोर नांगोलनि बर्डआव नांगोलनि सावगारियाव बर्ड थुबाय थागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जाबाय थागोन सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा फैसा मोनबाय थागोन आरो बारायगोन शिबसारा अनसुला देग्लाय 15,000 होदों खालमासि नोंसोर अनोब्ला आरो साराबो नोंसोरखौ हयथ' 20,000 25,000 बाराबो खालामनो हागौ बे नोंसोरनि आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सायाव सोनारगोन आहा मिजिंथिनाय दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बारायनानै होबावगोन बे जोंनि 1 नाम्बार गेरेन्टिमोन 2 नाम्बार गेरेन्टिया जोंहा लाइमोनफोरनो थांनाय बिटिसि इलेक्शनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 100 कौटि थाखा होनो होनदोंमोन 2 लाख थाखा होनो होनदोंमोन सरकार फैनायनि उनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 5,000 सेंग्रा सिख्ला जायफोरबो बेकार 2 लाख थाखा हरबाय आरो दतमा समष्टियाव 100 जन सेंग्रा सिख्लाफ्रा 2 लाख थाखा मोनबाय बे हले हाबजोबबाय फैसाखौ मोनजोबबाय बे जोंनि जागायनाय 5 मासाव 5,000 सेंग्रा सिख्लानो 2 लाख थाखा होदों आरो जोंनि थाखाय मोजां रादाय थांनाय बिटिसि एकर्डआव मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सार आसामनि चिफ मिनिस्टारा जेला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बेकार सेंग्राफोरनो 2 लाख थाखा होदोंमोन अब्ला आसामनि चिफ मिनिस्टारा मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ बुंलांदों जे एमएलए इलेक्शननि उनाव आरो बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा 15,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आरो 2 लाख होनाय जाबावथों बिनि थाखाय 300 कौटि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनो बिटिसिनो हरनो नागिरदों आरो बे खामानिखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा एमएलए इलेक्शननि उनावनो आरोबाव 300 कौटि नै दाखालि होनाया 100 कौटिल' 5,000 सेंग्रा सिख्लाफ्रा 2 लाख थाखा मोनदों एबार एमएलए इलेक्शननि उनावनो आरोबाव एबारना 5,000 नङा 15,000 आरो 100 कौटि नङा 300 कौटि मोनगोन आरो बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा एमएलए इलेक्शननि उनावनो खामानि मावनो थाखाय जोंनो बिथोन होगोन होनदों ओंखायनो जाय सेंग्रा सिख्लाफ्रा दाखालि बावै दतमायाव 100 जनल' मोनदों सोरबा जुदि मोननो थाखाय क्राइटेरिया मिलायजोबो नों मोनाखै सानदोंब्ला नेक्स्टआव मोनगोन आरो नोंसोर मोनथारगोन बिनि थाखाय नोंथांमोना फोथायनाय ला आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आरो जोंहा इएम सारनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो थांनाय इलेक्शनाव जेरै रादाय होदों लेंग्रा लेंग्रिया 10,000 मोनगोन माने स्पेशल पार्सन जाय बेंगुराफोर बिथांमोननो 10,000 राङारि अनसुंथाइ होगोन होननानै जोङो थांनाय बिटिसि इलेक्शनाव बुंदोंमोन आरो इएम सारनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो सिनियर सिटिजेन बैसो जानाय सुबुंनो आरो लेंग्रा लेंग्रिनो 10,000 होनाय जाबाय आरो होबावगोन सोरबा जुदि मोनाखैब्ला बे जोंनि जागायनायसो बेनो जोबथा नङा जागायनायसो मानगोनां इएम सार प्रकाश बसुमतारी सारनि डिपार्टमेन्टनिफ्रायनो जों लेंग्रा लेंग्रिनो आरो सिनियर सिटिजेननो 10,000 थाखा होनाय जाबाय बेनिफ्राय दुखियाफोरनो जाय मैगं फाननानै जाग्रा जायनाखि खामला मावनानै जाग्रा बिथांमोननो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 50 कौटि थाखा होगोन होननानै बुंदोंमोन आरो बेबादिनो सारा बिटिसिआव 50,000 गोरिबफोरनो 10,000 50 कौटि थाखा होनाय जाबाय आरो नोंथांमोननि समष्टिनिफ्राय दतमा समष्टिनिफ्राय 1250 जन मोनफ्रोमबो समष्टिनिफ्राय
1250 जन 1250 जन लिस्ट खालामजोबनानै जाय बिथांमोनहा मोनथावथाव जाय बिथांमोनहा क्राइटेरिया मिलायो दतमा समष्टिनिफ्राय हरजोबखाबाय सोरनाबा सोरनाबा एकाउन्टआव हाबबाय आरो सोरनाबा सोरनाबा हाबाखै हाबैनि खारना जाहैबाय जाय गोरिब गुन्द्रा जाय खामला मावनानै जाग्रा बिथांमोननि एकाउन्टआ आपडेट नङा नामा बिफानि एकाउन्टआ फिसालानि नामा बिमानि एकाउन्टआ फिसाजोनि बेबादिनि थाखाय बेंकनि जाय फैसा हरग्रा बिबानगिरिफोर बिथांमोना एकाउन्ट हल्डार आरो नेम अफ द बेनिफिशियारि जाय बेनिफिशियारि स्किम मोनथावथाव नाम थांदों मिलायाखै नाथाय मोनजोबगोन बेखौ जोंनि ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामजोबगोन नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 50,000 गोरिबफोरनो 10,000 50 कोटी थाखा बे 5 मासनि गेजेरावनो हरबाय बेनिफ्राय जोंहा हा पाट्टाबो दंमोन हा पाट्टाखौबो होबोगासिनो दं होलांबाय थागोन बे जोंनि जागायनायसो खालमासिबो मोनगोन बिनि उनावबो मोनगोन आरो मोनबावगोन आरो जोंनि इलेक्सन रादाय होनाय दङ जे मेट्रिकआव टप 10 सायख'गोन दा मेट्रिक परीक्षा जोबलांबाय हायार सेकेन्डारि परीक्षा जोबलांबाय हाग्रामा महिलारि सारा होनदों सारा बिटिसिआव मेट्रिकआव टप 10 सायख'गोन आरो बे टप 10 आव जाय जाय मानसि आवग्रिनो हागोन बिथांमोना 5 लाख थाखा मोनगोन जाय जाय दा मेट्रिक परीक्षा लिरखांबाय बेखौ हाग्रामा महिलारि सारा होनो आरो दतमानि फरायसाफ्रा फरायनो बिराद मोजां गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्कुल दङ बिथांमोननि रिजाल्टआ बिराद मोजां जायो खालि सेवाजों खुंजानाय जानो नांगौ सेवाजों खुंजानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म दङ इउएन एकाडेमि दं माखासे मोजां फरायसालि गसाइनिसना हाई स्कुल दङ मोजां फरायसालि बिराद मोजां दङ आहा मिजिंथिनाय दङ दतमा समष्टिनिफ्राय बे मेट्रिकआव टपार जायोब्ला जे हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा होगोन होनदों नोंसोर मोनथारगोन आरो हायार सेकेन्डारियावबो साइन्स स्ट्रिम आर्ट्स स्ट्रिम कमार्स स्ट्रिम टप 10 बासिजोबगोन बासिनानै जाय जाय कमार्सआव हायार सेकेन्डारि फाइनाल लिरदों जाय साइन्स स्ट्रिमाव जाय आर्ट्स स्ट्रिमाव मोनथाम डिपार्टमेन्टआवबो मोनथाम स्ट्रिमावबो टप 10 बासिनानै बिथांमोननो हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा होजोबगोन होनदों जाय बिमा रावआव जेरै एमआइएल दङ बिमा रावआव टपार जायोबा 3 लाख थाखा होगोन आरो फरायसाफोरखौ अननाया जेरै मेडिकेलाव एडमिशन मोनोब्ला PhD आव एडमिशन मोनोब्ला इंजीनियरिंग कलेजाव एडमिशन मोनोब्ला IIT NIT बेफोरबादियाव एडमिशन मोनोब्ला MPhil एडमिशन मोनोब्ला UPSC आरो APSC आनजादाव पास जायोब्ला बिथांमोनखौ आवगाय हाग्रामा महिलारि सारा राङारि अनसुंथाइ होबोदों आरो बे राङारि अनसुंथाइ होनाया कन्टिनिउ जाबाय थागोन MPhil आव एडमिशन मोनोब्ला PhD एडमिशन मोनोब्ला थांनाय बाराव प्रमोद बर' सरकारा फैसा होबोआखै देग्लाय जोंनि BPF सरकारा फैसा होगोन बे ओंखायनो फरायसाफोरखौ अननाया जोंना एसेबो खम जानाय नङा बे BPF सरकारा फरायसाफोरखौ अनगोन भेन्सार स्कुला सरकारि जानांगौनि सार्थआव मानगोनां रबिराम नार्जारि सारानो एडुकेशन EM बिथाङा सबजोंबो बर' थुनलाइ आफाद एबसु फोरोंगिरि सन्था सबजोंबो सावरायजोबनानै बिटिसिआव बिसिबां भेन्सार स्कुल दङ बेखौ जोंहा मा होनो क'क्राझाराव इसि मिटिंआव पास खालामनानै दिसपुराव फाथायहरदों आरो दिसपुरखौ रबिराम सारा नारसिनगासिनो दङ जे जेरैखि जाया बिटिसिआव बेसेबां भेन्सार स्कुल दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनो नांगौ आरो जेराव फोरोंगिरि गैया बेयाव फोरोंगिरि थिसननो नांगौ होननानै मानगोनां रबिराम सारानो आयेन खालामनानै दैथायहरदों आरो जोङो मिजिंथिनाय दङ जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा थाबैनो भेन्सार स्कुलखौ सरकारि खालामजोबगोन थांनाय बाराव UPPLआ 6.3 नि गेजेरजों भेन्सार स्कुला सरकारि जानांगौ होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय बिथांमोना खामानि मावबोआखै बेखौबो मानगोनां रबिराम नार्जारिया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों सावरायनानै भेन्सार स्कुलफोरखौ सरकारि खालामजोबनायनि दायित्वखौ लादों आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय बारा गोलाव बुङा बिसायख'थि समाव लोगो मोनबाय थागोन नोंथांमोना जयै फैबाय साफ्रोमखौबो बरायनाय थाबाय जोंहा आदा जोमैयाबो फैबाय बिथांमोना फाउन्डार UPPL अरिजिनेल UPPL मोन दानि UPPLफ्रा जुनियर UPPLसो बिथांमोना फार्स्ट फाउन्डार गोदोहाय 7 जन MCLA देरहादोंमोन ना बिसोरो 7 जननि बिथोराव
बांसिन एमसिएलए जोंनाव फैबाय मावथि ब्रह्म हाज'वारि फाउन्डार इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजुआथ' फाउन्डार नङा उनावसो फैनाय दा फाउन्डार बेबो एमसिएलएमोन जोंनि दोलोआव फैबाय बिथाङाबो जोंनि दोलोआव फैबाय आरो गोबां एमसिएलए देरहानायफोर दङ बिथांमोनाबो जोंनाव फैनो नागिरगासिनो दङ नङा होमबा आवगाय प्रमद बर'नि एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव सानै भाइस प्रेसिडेन्ट आदा गुनेश्वर बिथाङाबो एमसिएलए आदा गुनेश्वरा प्रमद बर'आ जेला फार्स्ट 2009आव 2010आव एबसुनि प्रेसिडेन्ट जादों सानै भाइस प्रेसिडेन्ट सासे रबीन्द्र बसुमतारी उदालगुरिनि आरो सासे गुनेश्वर गयारी बिजनीनि बिथांमोनहा प्रमद बर'जों थायामालासिनो जों फैबाय प्रमद बर'नि एबसुनि भाइस प्रेसिडेन्टफोरा प्रमद बर'नि गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव फैबाय मैयासो सिकिं एमएलए बरमानि एमएलए बिथाङा एनडिपि बेकग्राउन्डनिमोन भुपेन बर' बिथाङा मैयासो जोंनि दोलोआव हाबबाय मैया चन्दन साराबो जोंनि दोलोआव हाबबाय ओंखायनो इउपिपिएल होनोब्ला दिनै गोबां लोरबां जाबाय आरो इउपिपिएलआ खुनु पट्टे हाया दतमायाव बोरै हागोन नोंथांमोना सोरबा लेखा गोरों दङब्ला आं एसे डाटाखौ नोंसोरनो फोरमायना होनो सानदों थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो सारा बिटिसिआव भट मोनदों 7,40,000 भट मोननानै बिपिएफआ मोनदों 28 जन एमसिएलए इउपिपिएलआ थांनाय बाराव सरकार दंमोन प्रमद बर'आ चिफमोन गबिन्द बसुमतारीआ डिपुटि चिफमोन बिथांमोना गासै भट मोनदों 6,16,000 आरो बिथांमोना 7 जन एमसिएलए मोनदों दा 7 जननि गेजेराव सासे खाम्फा बरगेरा जोंनाव फैबाय इउपिपिएलनाव दा 6 जनल' एमसिएलए दङ जों मोनदों 7,40,000 इउपिपिएलआ मोनदों 6,16,000 बिजेपिआ 30टा समस्तियावल' गेलेदों सारा बिटिसिआव 40टा समस्ति दङ 30टा समस्तियाव गेलेनानै 5.5 लाख भट मोनदों दिनै बिजेपिआ जों दङ एनडिएआ फर्मेलि एलायन्स जानानै जों दङ एबारनि एमएलए इलेक्सनाव 15टा समस्तियाव एनडिए हिसाबै जुजिगोन होननानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फोरमायना होबाय थ' बिजेपिआ मोनदों 5.5 लाख जों मोनदों 7.5 लाख 5.5 लाखजों 7.5 लाखजों बेसेबां जाखो 13 लाख नङा होमबा जोंनाव दा 13 लाख भट दङ